संविधान 2-3 रागै जों गोदान हास्ते खालायनाय गोदान राज्य खालायनाय अबनो त्रिपुरालेण्ड अबनो कायसन जों डिमान्ड अ डिमान्ड नाहरै जों 2009 हयते तुरुक जों आगो फैयो आं मुइतमानो 2009, 10, 11 रगो जों जखनते त्रिपुरालेण्डनि कक साफ्रो जों प्रचार खायफ्रो गोबां मा जों बेंगायो जों मोनैयो जों थात्ता खायो त्रिपुरा जगो गोबां मा बरग त्रिपुरालेण्ड चाजागिया त्रिपुरालेण्ड बरग हामजागिया अबायख्लै जों गोबां मा जों दुखुमाय फैगा कष्टमाय फैगा जों सारा त्रिपुरा जों गुरिखा आं तै मुइतमानो 2009 जखनते आं लोकसभागो आईपीएफ दिनंगै आं कैंडिडेट अंखा पूर्व आसन आदर आं प्राय 40,000 भोट मानखा पहले जों आईपीएफ ती 2009 जों पूर्व आसन आं एमपी बासाव आदर गोबां जागा आं गुरिखा सालायखा प्रचार खायखा किन्तु बेसिबाग बरग जों मोनैगो जों थाक थाकलायो त्रिपुरालेण्ड कुन माइया अब असम्भव दाबी अब असंवैधानिक अब विवेक कामी आईपीएफ टी खायखांगाय त्रिपुराव दांगा नांनाय पाहाड़ी बांगाली दांगा नांनाय हायनि जों बेंगायो आं दाबो बुथुमानो जों तुरुक किन्तु आं आब्राम बखाव आनि बिसास दं साथेल सालसा त्रिपुरा सारक चिन दाबिनो चिन हरमं चिन त्रिपुरालेण्ड एडिसि एरियानो जों गोदान हास्ते खालायनाय मानिनो तुरुक बय बुजिनाय ते हामजागनाय आबां आनि बखाव दं जों 2009 हयते तुरुक फायै 13, 14, 15, 16 हंखाय चिनि पार्टी मोटामोटी कराक हंखा जों तो साइमानो चिनि 23 अगस्त 2016 जों चिनि आगरतलाव जों जखनते जों त्रिपुरालेण्ड स्टेटखौ डिमान्ड दे जों पालायफ्राव जों गोबां मा जों दुखु माखा जो साइमानो 2016 23 आगस्टआव जों प्रायरो 50-60,000 जों बर कुथुमखा आफ्राय गोबां मा चिनि सीपीएम केडाराव बर जों गासै बुखा तखा चिनि गारि सकसाखा प्राय 50-60 गारि सकसाखा ते प्राय 80-90 जन हाय चिनि केडार चिनि सिक्लाराव एबन बुरिराव बुजाखा तकजाखा ते जीबीओ खलायखा हस्पिटाल खलायखा अमायख्लै जों गोबां दुखुमाय फैखा किन्तु आं बिहेस दङ सासेल सालसा जोंनि दाबि चिना हरमुनो बर हामजागनाय तैबो आं मुइतमाखा 2016 जखनते पार्लियामेन्टआव आफ्रो जोंनि होम मिनिस्टार राजनाथ सिंह दं बने आमालो बरक आरो कासे बिल पास लायखा जोंनि सीएबी बिल सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल 2016 आफ्रो प्रस्ताव तो बखा बरक आदरो जों 2016 आं ताखौ मुइतमानो जों डिसेम्बर मासआव 10 तारिखआव जों डाउन टू डास्ट जों सारा त्रिपुरा बन्द खालायखा स्पेशली एडिसि एरिया जों बन्द खालायखा तामनि बन्द सीएबी नो बिरोधी खालायो एगेन्स्ट खालायो आदरो जों गोबां मा बुजाखा तकजाखा आं मुइतमानो प्राय 40 जन हायसिन सिक्लाराव जीबी खालायखा स्पेशली गन्डासफोराव जोंनि निबेन टुप्रा संराव सिरियासलि बुजाखा ब एलएस खालायखा मा जों गोथैनि गोथां फिथाइ दैफैयो अबायख्लै जों सीएमनि बागै जों अनेक आन्दोलन खायखा आदरो जों 2016 जों सीएमनि बागै जों मुभमेन्ट खायफ्रो जों आन्दोलन खायफ्रो बन्द खायफ्रो जों केबो सापर्ट खाया सीपीएम सापर्ट खाया कांग्रेस सापर्ट खाया आईएनपी सापर्ट खाया त्रिपुरा मथा दाफ्रो इमां खिनुगियाखौ अबायख्लै जों सीएमनि बागै कठोर आन्दोलन जों एग्रेसिव आन्दोलन मुभमेन्ट जों खायखा अब जतन साइमानो के बुल करी किन्तु मासमसो नेताराव साबो सीएमनि बागै आईपीएफ तो कोन खाया एनआरसी सीएमनि बागै जों अनेक किछु सामन खायखा आं मुइतमानो 2018 जों सरकार फाइनाल परेव जों दिल्ली थांखा आं निजे दिल्ली थांखा जों गुवाहाटीआव आंनि बागै जों गायसा मुभमेन्ट खालायलेखा आं ताबो मुइतमानो गुवाहाटीआव जों बर कल खायखा जोंनि जत नर्थ ईस्टनि चीफ मिनिस्टार इंक्लूडिंग कांग्रेस सांमा जोराम थांगा मिजोरामनि सीएम तेनि मणिपुरनि डेपुटी सीएम
Nagaland ni CM tei ni Assam ni minister Atul Bora tei Arunachal ni minister tei ang soho जों प्राय 16 जन मिनिस्टार इंक्लुडिं चिफ मिनिस्टार जों दिल्ली थांगा दिल्ली थांगे जों 2 बार मालायखा जों होम मिनिस्टार आफर दंमोन राजनाथ सिंह बनि चेम्बार थांगे जों सालायखा जों नर्थ ईस्ट नि मिनिस्टार द लिडार जों जत्तनो सीएबी नि जों विरोधी खायो नर्थ ईस्ट सीएबी चालु खायमाग्ला हायख्लायै जोंनि नि मुख्यमंत्री कांग्रेस संगमा तैनि नागालैंड चीफ मिनिस्टार रियू जुराम थांगा चीफ मिनिस्टार मिजोरामनि आं दाखौ मुइतमानो जों 16 जन मिनिस्टार थांगै आबनो जों प्रतिबाद खायो सिबेनो जों गासौनि बागै जों दिल्ली थाङो आं प्राय 3-4 दिन दिल्ली दंखा आंनि जे राजनाथ सिंह आं गोबां कक्साखा त्रिपुरानि अवस्था ना कक्साखा त्रिपुरा अलरेडि ओभार पपुलेटेड त्रिपुराव जुदि सिबि चालु खायखाय दैबो जों माइनरिटि टु माइनरिटि जों मास्टर कपिं थानाय ता जों 31% जुदि सिबि खायखांलाय चालु खायखांखाय एनआरसी खायखांगा जागा जों डाउन टू 20% नाय जों सागा आं स्ट्रंग अपोज लायगा बनि बागै जों आईपीएफ तिरक सुदु त्रिपुरानि मुभमेन्ट या जों सिएबनो तैबो अनेक जों आन्दोलन लायखा जों गासौखा आं मन्दिर दं दै आं क्रिया आं बीजेपी नि कोनो कक खायाखै आं चिन त्रिपुरानि मुख्यमन्त्रिनि कक खायाखै आं निजे थांगौ आं सिएबनो बिरोधी खायो अब आं रिक्स नागै आं नाव जत नुखाना सिखाना आं गुवाहाटी थांबाय आंनि केम्पेइन खायो ते दिल्ली थांबो सिएबनि बिरुद्ध आं केम्पेइन खायो बरं जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आबनो सापर्ट खायो किन्तु जों आईपीएफ पार्टी जों आलादा पार्टी जों नाफरम आलादा जों वानसुम आलादा आबङै आं दिनै रिक्स नागै आं दिल्ली थांखौ साव आबारनो तिमफ्रा बुइतो मानलिया बय थांखा ताइ जों दिनै आईपीएफ जे फाइमेन परेओ न जत साइमना जों हार्ट एन्ड सोल सामखाय दं ते अनेक नेता सालायो एसेम्बलिगो त्रिपुरानि कक साया जों एसेम्बलिगो 3 बार कक साका दिनै प्रमाण दं दिनै बिसेगिरि देबरमा एमएलए ब कक साका त्रिपुरानि कक तुयो सिन्धु चरण जमातिया एमएलए ब कक साका आं जे खुद दिन थांनाय एसेम्बलि लास्ट एसेम्बलिगो आं जे ककति साका त्रिपुरानि आं ककति साका दिन रेकर्ड दं जों त्रिपुरानि कक अनेक साबो जों एसेम्बलि कक जों साका सिन्धु दिन एमएलए जमातिया सिन्धु एमएलए साका बिसेगिरि एमएलए देबरम ब कक साका आं जे खुद त्रिपुरानि कक साका जों साइदों जों खायनाय आबो आं बारबार साबो जेबर कुबुइके सामखायनाय सत्य सामखायनाय आबो जय अंनाय तै जों आईपीटी बिजे फेमिन परेगो जों गोबां सामखायखा नरगो साइमानो जों क्राखतो फैनाय जों साइमानो सारा बारबार साइमानो आं बनो बले खुसिनखा इंक्लुडिं महाराज जिन बुवाग्रा तै मैक्सिमम इंटेलेक्चुअल ग्रुप बर साइमाखा जे त्रिपुरानि छारा जों तै बासिया जिनि अल्टीमेट छुल आं बारबार साइदों आगो साव उको जिनि अल्टीमेट छुल सनखाय जिन त्रिपुरालैंड स्टेटहुड डिमांड based on ADCRE of Tripura आं आगो साव ताबो साइदों in the meantime कम चिकन दाबि फाइमानो अब जों वेलकाम खायो जिनि अल्टीमेट सल्यूशन जिनि थिनांनि बागै जिनि जोग दमै अ त्रिपुरा सागावो गोथां दं थांनो हांखाय बैसे गोप्लाय बैसे गोरों बैसे गोनां थांनो हांखाय जों त्रिपुरानि नांगौ स्टेटहुड नांगौ आबनो आं बारबार कक्सा आबनो जों याकाया जोंनि त्रिपुरानि दाबि जों खाय थांनाय जों दाव सरकार दङ दिनै तै दुइबह दङ सरकार जे मानसिया जों सामखायनाय जों तैबो दिन बरावनो तैबो जों बखा थांरनाय दिनै ताकफोन दिनै युथ ड्रग आं गोबां मोजां खरमाय दङ दिनै युथ ड्रग ताकफोन दङ बर क्राक दङ दिनै इन्टेलेक्चुअल ग्रुप दिनै कर्मी रक आसल हाना हमजानाय दखना हमजानाय त्रिपुरानि हमजानाय बरक ताकफोन ठीक दङ ताक कचाराव फायै गोबां पार्टी कटाल फायनाय बरक साइदों ग्रेटर त्रिपुरानि कोनो मीनिंग करै कोनो बनि क्लियर काट बरनि अब मैप रो जों नुयाखो अब आं सावो दिनै मेइन दाबिगा दिनै त्रिपुरालैंड दाबिनो जों खाय दङ जों खाय थांनाय दिनै नर्थ ईस्ट दिनै कमिटि दङ दिनै अल इंडिया बहायनो दिनै कमिटि दङ एनएफआरएस दङ जों नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट अब दिन दङ ताबो जों बरबाय जजुग दङ जों नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट आरो जों गोसो मेम्बार जों तीन त्रिपुरानि आईपीएफ आरो जों मेम्बार जों इदानीं आं दिल्ली कक साइड दङ जिरानि मनीष लामा समय कक साइड दङ बरक सागो दिन कोरोना भाइरास पाइखांखाय जों तेवाइसे मिटिं खायो दिनै
National Federation for New State a committee rok जों तेसा करेक्ट खायनाय हिनो जों साहाव आं खागाव जों जे मुभमेन्ट जों तेसा रिभाइभ खायनाय जों खायबो दंग कुनु खाता बायदि जेब्रो तिब्रालान हामजांनाय बखारय हामजांनाय बरक दंनाय बरक जों साबत खायनाय बरक कुनु बखा थैया आबांगै आं सावतिनि जेतिना पार्टी आइपितिनो अनेक बरक कक दुरनां कक सामानि ताताल सामानि तिब्रालानि कक सालिया हाय सालिया आं मोस्ट इम्पोर्टेन्ट केस सानामजु जों अबन सिनामाजु तिब्रालान statehood hai no ya nung 100 bar fano nung jin assembly go state assembly go nung bill pass hodi jodi kendra sarkar soyan ka maiya kaise example lo sanai uttar pradesh up go no da mayawati mukhyamantri tongpro ajorago mayawati duibar prostav hoka assembly bill pass lai bozor hoka uttar pradesh no up no tinta bag makhlai nai abokai मायावती बीएसपी बनी बो आर मुख्यमंत्री बो 10 বছর शाखा बो पसा पास करो का असेंबली को कॉन्सेंसस लाइबो यूपी को बो पसा पास करो का यूपी नो तीनटा स्टेट में खाइनाय बो दुई बार पसा पास करो का 10 বছর কিন্তু दिल्ली सबका आपसा सोइका কিন্তু दिल्ली गवर्नमेंट आपने अदलबल बास पाइ दङ आपरो बो रिलिया मनमोहन सिंह आपो बो रिलिया तांगै बो कन्विन्सिंग या Bomagai nene UP no bro bagna naya kendra sarkar soya parliament soya abo manliya side by side chungde nai ni meno nene Telangana Andhra Pradesh ni kacha Telangana bahina arne Vidhan Sabha soya Vidhan Sabha kondin naya arne chungnai meno arne mukhyamantri naya chunukha kintu kendra sarkar pass karta bill parliament bill pass kai kono state government abo automatically bro gosai manakha ओबाके कसे आइन तो न पुरडी आर्टिकल 2-3 पुरडी निनी पार्लियामेंट आई खानक्लाय निनी दिल्ली नै खानक्लाय जे कोनो स्टेट बरो खाइरो माने फॉर क्रिएशन ऑफ न्यू स्टेट अब कोनो असेंबली नि परमिशन नंगिया असेंबली बिल पास खाइ नंगिया जोरिसे केंद्र पार्लियामेंट निनी बोर्ड लोकसभा राज्य सभा नि एमपी रो बारो नि केंद्र सरकार बरो रिना मुस्तु हांखाय बरो कन्विन्स हांक्लाय बरो एनी टाइम एनी डे जे कोनो स्टेट बरो Total haste total राज्य फ्लाइट मानो अब कन आर्टिकल 2-3 न कॉन्स्टिट्यूशन में न पॉइंट नहीं अब कोनो स्टेट ने कोनो पावर करे स्टेट न उन दाबी फ्लाइट नहीं बा तुनो रिना नहीं बागे अब जों मन बारबार सावो जों सेंट्रल न से कन्विन्स मा खाइने दिल्ली न कन्विन्स मा खाइने जखनो पार्टी पे होतों बीजेपी होतों कांग्रेस होतों आने जदि केंद्र सरकार रो बा पार्लियामेंट ने एमपी रो बा प्रधानमंत्री होम मिनिस्टर बरो कन्वेंशन खाय बरो दरि कोस खाय जों एनी टाइम जिनि स्टेटहुड जों मानो अब त्रिपुराबो सिमिया एनी स्टेट नि तावर नि बोडोलैंड फॉर एग्जांपल नि गोरखालैंड फॉर एग्जांपल नि छत्तीसगढ़ नि उत्तराखंड नि सॉरी नि अबसो विदर्भ हरि प्रदेश अबरो बरो सानै दं किन्तु सेंट्रल कन्वेंशन नंनाय अब आं बारबार सावो सेंट्रल थांस कन्वेंस बाहायनाय आरो प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर ए आरो नि जे नेतारनो जों नेशनल लीडर थांथुलै जो कन्विन्स खालामनो हाखाय आव त्रिपुरा राज्योआव और त्रिपुरा साराव त्रिपुरा नांगौ बर एडिसि एरियानो बर स्टेटहुड खायनि आखाय बर बरनि भबिष्यत गुरै बर भबिष्यतै बकमाय थानाय बरनि बबागै जों बरनि सेम्पाथि बरनि जों बर लबि खायनांगौ बरनि सहानुभूति जों माना नांगौ आबाङै आं बारबार ससों दिल्लीआव सिमा थांनाय दिल्ली थां जों बर कन्विन्स माखायनाय बनिबा आं दिनै अमान कयनाय जोंनि त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट जों खालायनाय जों दिल्ली बिथांमोन कन्विन्स खालायनाय जों सुदु मासावाइसा बिसावाइसा थांनो गैया जों एभ्रि मान्थ बे एभ्रि उइक जों थामाखैसो गाहाम जों दिल्ली थाङो आरो नेदाराव बायजों मालायनाय तुमा बीजेपी तुमा कांग्रेस जेखुनु नेशनल लीडर जों बर कन्विन्स मालायनाय बर लबि माखायनाय टेक भेरि इन्टारेस्टिं आं मा सावो जखन दे नेने दिल्लीआव बाजपेयी आमलाव 3टा राज्य ब्रह्मखा झारखंड उत्तराखंड ये नाम से छत्तीसगढ़ ना छत्तीसगढ़ झारखंड उत्तराखंड छत्तीसगढ़ ब्रह्मखा जमाते बरो उत्तराखंड माफ्रो नग नाइने दी उत्तराखंड अब तब यूपी ने पार्ट ini tawo awo tongo Dehradun Uttarakhand ma bro anek Uttarakhand ni netaro
borok asa aggressive movement khaya statehood bagai borok Uttarakhand ni borok movement khaya जों नमो नुगिया खायना किताबो asa sijagya phia borok central